खुलुमबाय एडुकेस बडलेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं अमृत खेरखातारि फंबाय बिनानावमोन फिन नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदा सोंनाय फिननाय आयदायाव सोंथिफोरखौ जथायनानै बेनि फिननायखौ होनो नाजानाय जायो नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुखावना हो दामखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो आरो आं भिडिअ आपल'ड होनायखौ नायग्रोनो हायो फै बिदिब्ला सोंनाय फिननाय आयदाखौ जागायलांनोसै गिबि सोंथिया जाबाय भारतनि दैसा सायाव थानाय रेल स्टेशना मा बेनि फिननाया जादों निउ बङाइगाव जंक्शन रेलवे स्टेशन निउ बङाइगाव स्टेशना दुनिया दैसा सायाव दङ भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया सोरमोन भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया जादोंमोन इन्दिरा गान्धी थामथि सोंथि आसाम आयेन आफादनि गिबि आइजो रांखान्थि मन्थ्रिया सोर आसाम आयेन आफादनि गिबि आइजो रांखान्थि मन्थ्रिया जादों अजन्ता नेउग बर'नि गिबिसिन खन्थाइगिरिया सोर बर'नि गिबिसिन खन्थाइगिरियानो जादों प्रसन्न लाल खाख्लारि माखासे बिजाबफोराव प्रसन्नलाल बर' खाख्लारिबो मोननाय जादों बर'नि गिबि सल'मागिरिया सोर बर'नि गिबि सल'मागिरिया जादों चित्तरन्जन मोसाहारि आरो सल'माया जादोंमोन जुजाइनि अर भारतनि गिबिसिन आइजो आइपिएस अफिसारा सोर भारतनि गिबिसिन आइजो आइपिएस अफिसारा जादों किरण बेदीयानो जादों गिबिसिन आइजो आइपिएस अफिसार हिन्दी सानखौ माब्ला फालियो हिन्दी सानखौ बोसोरफ्रोमबो 14 सेप्तेम्बर खालाराव फालिनाय जायो आलि आइ लिगां फोरबोखौ सोर फालियो एबा मा हारिसाफ्रा फालियो बेनि फिननाया जादों मिसिं सुबुंफोरा आलि आइ लिगां फोरबोखौ फालियो आरो बोसोरफ्रोमबो फागुन दाननि गिबि बुधबाराव बेखौ फालिनाय जायो बायखो बा बायखु फोरबोखौ सोर फालियो बायखो एबा बायखु फोरबोखौ राभा सुबुंफोरा फालिनाय जायो वांगाला फोरबोखौ सोर फालियो वांगाला फोरबोखौ गार' सुबुंफोरा फालियो बे जाबाय गार'फोरनि मोनसे फोरबो बर'फोरनि आबादजों सोमोन्दो गोनां बोथोरारि रंजाथाइ फोरबोआ मा बेखौ जों बयबो मिथिखागौ बे फोरबोआ जादों जोंनि बयबो मिथिजाखानाय जों बयबो फालियो बे जादों बैसागु बा बैसागो फोरबो बे जादों आबादजों सोमोन्दो गोनां बोथोरारि रंजाथाइ फोरबो आइपिएसनि आबुं मुङा मा आइपिएसनि आबुं मुङा जादों इन्डियान पुलिस सार्भिस इन्डियान पुलिस सार्भिसखौनो आइपिएस सुंद'यै बुंनाय जायो आइएएसनि आबुं मुङा मा आइएएसनि आबुं मुङा जादों इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसखौनो आइएएस सुंद'यै बुंनाय जायो भारतारि आर्मि डेखौ एबा फाइखि सानखौ माब्ला फालियो भारतारि आर्मि डेखौ बोसोरफ्रोमबो 15 जानुवारि खालाराव फालिनाय जायो आसाम सान माब्ला फालियो आसाम सानखौ बोसोरफ्रोमबो 2 दिसेम्बर खालाराव फालिनाय जायो आरो बे आसाम सानखौनो सुकाफा सान महरैबो फालिनाय जायो इन्डियान सुपार लिगआ मा गेलेनायजों सोमोन्दो दङ इन्डियान सुपार लिगआ फुटबल गेलेनायजों सोमोन्दो दङ नर्थ इस्ट एबा आसामाबो मोनसे बेहाय टीम दङ फर्मुला 1आ मा फर्मुला 1आ जादों मोनसे गारि खारनाय बादायलायनाय अट' रेसिं फर सिंगल सिटार BCCIनि आबुं मुङा मा BCCIनि आबुं मुङा जादों बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया माने बेयो भारतनि हादोरारि क्रिकेट गेलेनायखौ बेयो सामलायो महन बागान एथलेटिक क्लाबखौ माब्ला गायसनदोंमोन 15 आगस्ट 1889 मायथाइयावनो महन बागान एथलेटिक
क्लाबखौ गायसननाय जादोंमोन आरो बे क्लाबा फुटबल गेलेनो थाखाय जोबोर मुंदांखा। बगिबिल दालाङा मा मोननै जिल्लाखौ फोनांजाबोयो? बगिबिल दालाङा धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्ला बे मोननै जिल्लाखौ फोनांजाबो। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि समाव सोंनाय फिननाय आयदाखौ फिन लानानै फैफिनगोन। नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो आरो बुखावलाबायना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो आरो आं आपल'ड होनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो। गोजोन्थों।